भिडिअ खालामब्लाबो मिनिजायो आङो फाग्ला जाबाय होनना बुंजालाबायो आं सानफ्रोमबो नायो आं साबस्क्राइब बारिदोंना बारियाखै होनना नायफ्लांबाय थायो आं। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकार ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोसे साफ्रोम आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरनाय थाबाय। दा दिनै आङो अखा बोथोर ब्लग भिडिअ होयिया गोबाव जाबायमोन, किन्तु आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे मैसो गारामा एबा मिनिनाङा दे लोगोफोर, आं मोनसे मेथाइ खननो सानदों आरोना। बे मेथाइखौ नोंथांमोना खोनासंदो। आं बे मेथाइखौ रेकर्डिं खालामनो थांगासिनो। माला खालामगोन आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन आरोना, खबर मोनगोन नोंथांमोना खोनासंनो हागोन। दा बेखौ ओरैनो जास्ट सिम्पलि खननानै देखायनो होननानै सानदों आरोना आङो दायो। मानो होनबा दा अखा बोथोर, दा देहाखौबो ओरैनो अखा बोथोराव गारसोनानैबाबो ब्लग भिडिअ लाबोनो हाया। मानो होनबाला देहाया देरसिन, बेमार आजार जायोबा लोमजायो साजायोबोला, बेखायनो आङो दा भिडिअबो होनो हायाखै। नोंथांमोनखौ बयबो मिथिगौ जानांगौ, जेनेबा दायो अखाया हागासिनो ना हायाखै होनबा हागासिनो, बयनिबो जायगायाव हागासिनो दायो। आरो मालासिम हागोन बेखौबो बुंनो हाया। हमना ला 26-27 तारिखसिमसो हानो हागौ होननाय बायदि मोनदों, बोथोर बिगियाननि बुंनाय बायदि ना लोगोफोर। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। आरो भिडिअ नायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट, जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्लाबो भिडिअखौ जुदि मोजां मोनाखैबालाय साबस्क्राइब खालामाबाबो जागोन, जेबो नङा। नोंनि मोजां मोननाय मोननि सायावसो नालाय बेफोरो, साबस्क्राइब खालामनाय खालामिया जेबो नङा। साबस्क्राइब खालामाबाबो भिडिअ मोजां मोनाबालाय मानोथो साबस्क्राइब खालाम, नङा होनबा लोगोफोर? भिडिअ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामबाय बयबो, नंगौ। आंबो बेनो, नोंबो बेनो, बयबो बेनो, बेबायदिनो। थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा लोगोफोर? दे। La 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 la. आंहा मोनसे चेनेल दङमोन, साबस्क्राइब खालामना हो। आंहा इउटुब चेनेल दङमोन, साबस्क्राइब खालामना हो। अन्नानै लोगोफोर सापर्ट खालामना होदो। अन्नानै लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो। बे चेनेलनि मुङानो जाबाय लेंगुवेज मेकार ब्लग। आंहा मोनसे चेनेल दङमोन, साबस्क्राइब खालामना हो। आंहा इउटुब चेनेल दङमोन, साबस्क्राइब खालामना हो। भिडिअ खालामब्लाबो मिनिजायो आङो फाग्ला जाबाय होनना बुंजालाबायो आं। भिडिअ खालामब्लाबो मिनिजायो आङो फाग्ला जाबाय होनना बुंजालाबायो आं। बिनिखायनो बे मेथाइजों फोरमायहरबाय आंहा मोनसे चेनेल दङमोन, साबस्क्राइब खालामना हो। आंहा इउटुब चेनेल दङमोन,
साबस्क्राइब खालामना हो सानफ्रोमबो नायो आं साबस्क्राइब बारिदोंना बारियाखै होनना नायफ्लांबाय थायो आं सानफ्रोमबो नायो आं साबस्क्राइब बारिदोंना बारियाखै होनना नायफ्लांबाय थायो आं बिनिखायनो बे मेथाइजों फोरमायहरबाय आंहा मोनसे चेनेल दङमोन साबस्क्राइब खालामना हो आंहा इउटुब चेनेल दङमोन साबस्क्राइब खालामना हो अन्नानै लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो अन्नानै लोगोफोर सापर्ट खालामना होदो बे चेनेलनि मुङानो जाबाय लेंगुवेज मेकार ब्लग थेंक इउ लोगोफोर थेंक इउ सो माच भेरि माच थेंक इउ खुलुमबाय बयनिसिमबो जादों जायाखै नोंथां